Hi guys, आङो बङाइगावआव थांदोंमोन। बङाइगावनिफ्राय आङो दा फैफिनगासिनो दङ नै। दा आङो न'आव थांनायसै। दा आङो गारि सालायगासिनो दङ। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै दङबा अननानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ होनायखौ आङो नोंथांमोना नुनो मोननाय बायदि। आङो बङाइगावनिफ्राय फैफिनबाय। आङो बङाइगावआव थांदोंमोन मैयाहाय, नाथाय दिनै फैफिनबाय आङो। लामाया जोबोद गाज्रि नै, ससे मोजां, ससे गाज्रि। नै लामाया बिनिफ्राय एसे मोजां जाफिनबाय। बेनिफ्राय गोसो बायदि जाफिनबाय, लामाया नोगोद बेनिफ्राय मोजां जाफिनबाय।